खालामनानै लाबानो बे आंनि थरफनिफ्राय खुनु पलिटिकेल पार्टिनि आंबो फैनानै सोरनोबा भट हो सोरखौबा देरहा हो आंहा बेयाव जेबो गैया बे एकमात्र बेल' आं भगबाननिफ्राय आं प्रार्थना खालामो बे जिनिसा जेरैबायदि थानो भगबाना होदोंमोन बेखौ फिन आरो जिनिसा लुखांफिननो हायो बेबादि थानो मोनसे सुबिदा मोनो बिनि आंनि हास्थायनाया बेनो आरो बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनबाय दिनैहाय उनावहाय लोगो मोनलायफिनगोन आंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आं गामि जानानै एडमिना बेनो साजोंना दा रायजोफ्रा खोनाबाय हयथ' सोरबा खोमाफ्रा सिङावलासे खोनाखै जानो हागौ दा जोंहा बे आयंआ फैदों सरखारनिफ्रायबो बियो खुनु हेल्प गैया खुनु गैया गावनि ससियेल वार्कार हिसाबै दा बिहा पाब्लिकआ जुदि बबेबा गामियाव बा बबेबा पाब्लिकआ बबेबा माबा मोनसे जायोब्ला बिहा सहाय होनो हानाय गोसो दङ बियो माने बिनि जेरोखोम गोसोआव अननाय अनसायनाय सुबुं हिसाबै हारि हिसाबै दङ बेफोरबायदि खामानि मावनायाव दिनै खोनानायजों लोगोसे थानो हायियाव फैनानै दिनै निजे जों थांनानै खिन्थु खावलायहैयाखै जों मिथिया जे आयंआ बिदि होग्रा औ बे रोखोम होयो बिनाव थांब्ला बिदि मोनगोन नङाब्ला जों सिगांबो थांनाय खावलायनोबो हागौमोन जा जों मिथियामोन निजेनो इसा खालामनाय उइलिंलि दिनै बे आयंआ गावनो निजे फैनानै सोरबा फन खालामनायनि गेजेरजों दिनै जा सासे सानै मानसिया जोबोद माबा जायाखैब्लाबो जमा जायाखैब्लाबो दा बिथाङा सासे सानै आरो 35,000 होनांगोन फैसाथ' 35,000 माबाया 45 था दा प्लास्टिकआ 45 खान लाबोबाय आरोखि बेखौ जोङो दा बे रायजोनि गेजेरावनो जेनेबा जोङो नैबे सोरबा सोरबा दाख्लै रानबाय फरेस्टनिफ्राय हयथ' बेवहाय जोंहा थोजोबाखै मोनजोबाखै दा नैबे थोजोबैखिनियाव जाहाथे जोङो बेखौ मोजाङै रानलायना लानांगौ जाहैबाय आरो सोरनो होथावा आरो बे 35,000खौ होनदों नैबे आयंआ जे एसे बे जायफोरनिखि इन्जुर जादों एसे आघात जादों खयजन लिस्ट दङ बिसोरनो एसे अननानै एसे नायना होदो ओमफ्राय बाद बाखिखौ बेबायदि जानांगौ जेनेबा बेखौ नोंसोर बेब'स्था खालामनानै राननानै होदो होनना बुंबाय आयंआ नङा होमबा दा बेखौ ओंखायनो बे जिनिसखौ रिसिभ खालामथ'दो आयंनिफ्राय औ नैबे ट्रिपआवबोथ' जों गिदिराव रिसिभ खालामसै जायखिया फैसाखौ रिसिभ खालामसै जायखिया सासे फैसाखौबो दानो रिसिभ खालामखादो सोरनि आखायाव होनांगौ बेखौ जायखिया फैसा रिसिभ खालामसै जों जायखिया दोनसै आयं आयं सना होनब्ला जों थांला जागोन दे एसे हेनसेला फै मानसि जों बिब्लाबो मोनबावा दादु दे मा जादों औ दिनै सराइबिल खाथियाव थानाय सराइबिल खोला गामिनि मजाथि गामियाव दाख्लैनि 3:30 समाव रबार खालि 3:30 सेबखादों मोजांनो गासैबो मजाथि गामियानो सिलिंखार जाना थांदों दा जोंनि मजाथि गामिनि रायजो राजा आइ आफाया बिराद निकृष्टआव गोलैबाय सोरबा न'आ लांजोबजाबाय सोरबा बिसि फिसा आघात जाबाय आरो लोगोसे न' बां धंस जाजोब्बाय सोरनाबा बोरमा थैबाय अमा थैबाय बोरमा थैबाय गासैबो मोसौ मोसा मानसि दानसि सिलिंखार जाजोबलांबाय गय बागान न'खरसेयावनो 200 दाल 300 दाल गासैबो खहा जाजोब्बाय नारेंखल बिफां गय बिफां गाम्बारि बिफां गय खान्थाल गासैबो धंस खालामजोबलांबाय दिनै जानाय लोंनायनि थाखाय आंखार जाबाय दा बिनिखायनो सरकारा अननानै एसे थाबैनो जानाय लोंनाय थाखा फैसा हरोब्ला हामगौमोन आरो थानायनि थाखाय सिलिंखार जाबाय लोगोसे माइरं दैरंनि थाखाय सिलिंखार जाबाय जानाय लोंनायनि थाखाय बिनिखायनो सरकारा अननानै जोंनो थाबैनो थाखा फैसा न' लुफिननो थाखाय आरो जानाय लोंनायनि थाखाय एसे राहा लामा होब्ला हामगौमोन
दा जोंनि मजाथि गामिनि रायजो राजा आफाया आइ आफाफ्रा न'खरसे न'नै न'खरथामल' बाद गासिबो धंस' जाजोबलांखादों। दा सरकारा एमएलएफ्रा एमपिफ्रा बेखौ अननानै गासैबो सरकारानो एसे थाबैनो जानाय लोंनाय थाखा फैसा न' लुफिननो हानायनि गोहो आरो लोगोसे जानाय लोंनाय राहा लामा खालामना होयोब्ला मोजां जागौमोन आरो आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय।